सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो जेफोर नायदो सावथालफ्रा मादि बोरला लाना थाजोबदों नायलाय नै जोंनाव गावनो बर'नि जुथु जानोसै नै सावथालफ्रा एसे गरम जादों बर' रायजोफोर नोंसोर मानोथ' सिरि सिरि नाय नै पुलिसफ्राबो सावथालखौ जेबो खालामबावा हाथियार लानायखौ दा नै बर'फोरखौबो नारथागासिनो जोंबो थैथा जुजिना दों बोरला लाग्राफोरजों आखायाव हाथियार गैयाबाबो रायजोफोर बर'फोर खौसे जादों बयबो बुजिदों मानो गिनांगौ फावसाया जोंबो ओइ बर' हारिनि बयबो शेयार खालामनांगौ भिडिअखौ रायजोफोर जाहाथे बयबो बर'फ्रा ज' जाजोबो बे दाय गैयै बर' सुबुंखौ मोसौ सिखाव साजायनानै बुथारनाय दायाव जाय जाय सावथाल आदिबासिफ्रा जरित दंमोन बैसिनि साजाया फासि जानांगौ बेखौ जों बयबो गासैबो बर' हारिया खौसे जानानै डिमान्ड खालामनांगोन आरो जांख्रिखांनांगोन जेब्लासिम बे दायनिगिरिफोरखौ फासि होआ अब्लासिम जों जिरायनानै थाया। हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं लोगोफोर दा नोंथांमोनहा नुगासिनो दं क'क्राझाराव अर जोंबाय आङो नुनानै आं दाबसे जायगायावसो थांदोंमोन दै लोगोफोर आं ड्रेसखौनो गानस्लायनो हास्लाबलायाखिसै क'क्राझाराव अर जोंदों बे अरखौ फोजोंदों सावथाल आदिबासि सुबुंफ्रा जोंनि दाय गैयै बर' सुबुंफोरखौ मोसौ सिखाव साजायनानै बुसि बुनानै खास्रि बिस्रियै जिउ फोजोबदों आं सानो आरो आं गासैबो बर' हारिखौ खावलायहरदों बे दायाव बे दाय गैयै सुबुंफोरखौ जोंनि बर' सुबुंफोरखौ फोजोबस्रांनायाव जाय जाय जरित दंमोन बिसोरनि साजाया फासि जानांगौ आरो बेखौ जोङो दाबि दैखांबाय थानांगोन बिसोरखौ जोङो फासि मोनहोथारनांगोन दायखौ खालामग्रोयो गुबुन हारिया ना मा जायो जोंनि हारिया बै समनि सावथाल बर'नि गेजेराव जानाय दावहाखौ बिसोर बावबाय नामा 97 जादोंमोन खोमा बे आं मोजाङै गोसोआव गैला बै समनि दावहाखौ बिथांमोना बावबाय मोननैबो हारिनि गेजेराव बेसेबां जिउ खहा जादोंमोन बेसेबां धोन सम्पति नस्थ' जादोंमोन बै घटनाखौ बिसोर दा लाबोनो आरोबाव सेस्था खालामदों बिसोरनि गेजेराव सोलोंथाइ गैयै मानसि गासिबो सोलोंथाइ गैयै मानसि गोजा बेखौ दासान बिसोरनि गेजेरावबो गोबां गोजौ सोलोंथाइ गोनां मानसि दङसै अब्लाबो बिसोरनि मेन्टेलिटिया एसेबां गाज्रि बे सासे अट' सालक बिसोरनि माबाफोरखौ जोंनि हारिया थारैनो एकदम सादा सिदा दै गुबुन हारिया जेब्ला जोंनि सायाव गाज्रि फाव फान्दायबाय थायो जेब्ला जोंनि सायाव गाज्रि खालामो अब्लासो जोङो सिरि मोनखाङो नाथाय बिनि सिगांनो जे गुबुन हारिया जोंनि सायाव फाव फान्दाय मा खालामो जोंनि हारिखौ बेखौ जोङो जेबो बुजिस'नोनो हाया जेरैहाय दा बे सासे अट' सालायग्राया सासे मा खिथादों बेखौ नोंथांमोनहा खोनासं बेखौ एसे नायनानै ला बा गोबाङा नुबाय जानो हागौ बा गोबाङा नुसनाखैबो जानो हागौ बिनि फिसालाखौबो मा खालामनो नागिरदोंमोन आरो बेखौबो मा खालामनो नागिरदोंमोन माने हर मोनब्ला बिसोरखौबो फोजोबखागौमोन आंनि आन्दाज बेनिफ्राय बिसोर सानखायसो बिसोरखौ हगार हरदों दा नुबाय बुजिनो हाबाय बेयावनो बिसोर जेब्लाबो रेडिखा जेब्लाबो बिसिनाव मेन्टेलिटिया माने बर'नि सायाव एटाक खालामनाय जोंनि बर'खौ सुबिदा लानानै फोजोबनाय बेबायदि टारगेटआव थाखायो मोसौखौलाय मोसौखौ खावमारदोंमोनब्ला हमनानै एसे बुग्लि बुग्ला पुलिसनो मानो हमनानै हरदिया बा बे बुथारजानाय मानसिजों जे सासे गथ' मानसिबो दंफायो बे गथ' मानसिया खि मोसौ सिखाव जायो बे आदिबासि सावथालफोरनि गेजेराव गोरों गोरा थासेयावबो बिसोरनि सिं सिं माबायदि बिसोरो फाव फान्दायदोंमोन बिसोरो गोबावनिफ्रायनो फाव फान्दायखाबाय थायोमोन बर'नि सायाव एसे सुबिदा मोनबानो माबा मोनसे खालामगोन होननानै बिस्रा बेबायदि टारगेटआ दंखायोमोन दा बेनिफ्राय
नायदो लोगोफोर बेखायनो आं गासैबो जोंनि हारिखौ खावलायहरदों खौसे जा गावजों गाव एना एनिखौ नागार बेनिफ्राय जोङो दावराव दावसिया गाबोन समफोर मा महर लालांगोन बेखौ आं दा बुंस'नो हालिया बा रावबो बुंस'नो हालिया अब्लाबो जिखिनि दायनिगिरिखौ दा हमदों आरो जाय खारदों बिसोरखौबो हमहोनानै बिसोरखौ गासिबखौबो बिसोरनि साजाया फासि जानांगौ बेखौनो आङो गासैबो जोंनि हारिखौ खावलायहरदों जोंनि हारिया गासिबो जांख्रिखांनांगोन बिसोरखौ फासि मोनहोथारनांगोन बै दाय गैयै सुबुंनि जिउखौ थाखा फैसाजों मालाय दा बायनानै मोनगोन मा दाय दंमोन बेहा ओरैनो लामाजों फैनायावनो दाय गैया फोदो गैया खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय बुथारबाय बेखौ जिउ फोजोबस्रांबाय दा रायजो राजा नोंथांमोन एसे बे आदिबासिनि स्टुडेन्ट इउनियननि मा बियो प्रेसिडेन्ट नामा बिनि खोथाखौबो एसे खोनासंदो बिनिफ्राय मा मा थासारि जागासिनो दं क'क्राझाराव बेखौ नोंथांमोनहा एसे गावनि मेगनजों सोरबाफोर हयथ' नुसनाखैबो जानो हागौ एसे नायनानै लादो लोगोफोर माबायदि जागासिनो दङ आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिहरनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोबाय लोगोफोर एसे नायदो So, আজি আমি সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাই আহ্বান জনাব খোজো আমাৰ বড়ো জনগোষ্ঠীৰ লোকসকলকো আৰু আদিবাসী জনগোষ্ঠীৰ লোকসকলকো যে যিটো প্ৰকৃততে ঘটনা হৈছে সেই ঘটনাত যিবিলাক জড়িত আছে তেখেতসকলক শাস্তি দিব লাগে আজিৰ ভিতৰত এই কালপেটবিলাকত অতি সহজে এৰেষ্ট কৰিব লাগিব আৰু দিনैहाय जों बुङो जोङो बर' जातिफ्रा दिनै मानो बेबायदि होसो दिनै बुथार जानांगौ गोनां जादोंमोन मा दाय मावदोंमोन दिनै मिथिया हुसिया दिनै मानो बुथारलाबायदों मैयानि घटनाखौ लानानै जों जोबोद दुखित आरो जों माब्लाबाबो जों बेखौ सैज्य जों खालामनो हाया जों बनसुनि जानानै जों दिनैखौ निन्दा खालामो दिनै एडमिनिस्ट्रेटिभ लेभेल दङमोन बिसोर माबा मोनसे जुदि मावदोंबा बिसोरखौ हमनानै बिसोरनो गथायनांगौमोन बे नङादे लामायाव होसो जुनारफोर बायदि मानो बुथारनांगौ जों बेखौ जों मालाबाबो जों मानिनो हाया दिनैनि गेजेरावनो जोंनो न्याय नांगौ न्यायखौ दिनै जोंनो होनांगोन नङाबा जों बर' जातिया जों मालाबाबो जों जिरायनानै थानाय नङा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि too long live too long live too long live too long live जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बर' बिमा जिउ लावथों बर' बिमा जिउ लावथों बर' बिमा जिउ लावथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि गारिया बेल थायदों ओमफ्राय बे गारिखौ बिसोर उनाव सावबाय ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना ओमफ्राय आंखौ जा बुंदों ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन बेजों बुबाय बेयाव थैजोब्बाय औ ओमफ्राय हाथायाव बेसेबां बाखौनो लाबोदों ओमफ्राय बे सालायग्राखौ नोंसिनि गारि सालायग्राखौ सालायग्राखौहायनो जायगायाव माजों बुवाखौ माबा बल्डार दंमोन साइडआव अन्थाइ बल्डारजों ओमफ्राय सिखाजों दानदों मानसिफ्रा साबैसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा एसे साबैसेमोन बिराद बुरजामोन सेंग्रा सेंग्राफ्रा आंखौ बुदों नोंसोर साबैसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन ना गैयाना सावथालफोर दंना एसे बुरजाफोरमोन ना नोंसोर साथाम बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों गावजानो गिदिंबाय आङो गावजानो गिदिंनानै खारासै आले विरोध रे नौका को दड़ डायरेक्ट आलिया हसा रे डायरेक्ट नौका को हजू कना नुकु तो पुलिस प्रशासन कना को हांकू बड़ो भाई मिचो कना को नेल को पे ओए लाइन पे मुआलां चिमन ना थोड़े पे नुआ नोड़ा सिमना था गंगे